Hello, bảo bifaमोन, bảo बिमामोन, आगैमोन. दिनैजे आङो सबायजों साम' संनायदों आरोना फार्स्ट टाइम. ओमफ्राय अरावसो संनो मोजां नालाय ओंखायनो अराव संबाय आरो. फार्स्टआव माने सबायखौ रुग्रोना लाबाय, बेनि उनाव जाय साराय गुदुं खालामनानै साम'खौ दै रानजासे होबाय, माने गावनि दै रानजासे संखानांगौ नालाय बेखायनो. ओमफ्राय बेनि उनाव जाय आरामसे लासै लासैनो थाव सेरनानै संफिननांगौ जायो आरोना, गोथाव जायो बिदिबा. माने साम'खौ फार्स्टआव साराय गुदुङाव होग्रोना लानांगौ. साम'नाथ' दै गयो नालाय, बे दैखौ माने रानहोग्रोनांगौ आरो. बेनि उनावसो आरो खनसे सारायखौ सुफिननानै थाव सेरदो, मस्ला मस्लि पियास होखादो, बेनि उनाव साम'खौ होनांगौ आरोना. बांसिन टेस्टि जायो बिदिबा. माने बे आंनि स्टाइल आरोना बिफामोन. ओमफ्राय बाबा बिमामोनाबा बोरै सङो कमेन्टआव खिन्थाहरलायदो. जुथा गाननासो संबावलायथारोनो आंना. माने बाहेरायावनो संदों आरोना जोङो बिब'जों आंजों. गेसनि संनायखौ बाराद्राय गोथाव मोना, ओंखायनो अरावनो संलाबायदों आरो. दायो पियासखौ आरामसे होग्रोबाय थाव सेरखांनानै. ओमफ्राय नायलांबाय थादो बिफामोन, बाबा बिमानि संनाय मालाबा सम मोनसे लानानै जानो फैबानो जाबाय आरोना. आरो जानो फैनो सोलाबाबाबो आंखौ संनो लिंहरबानो जाबाय, मिटिं गिदिर जाबाथाय. होमबानो आं संना हैबावनोसैलै, जा बुरजानो. संनोथ' साम'जों सबाय होनबाथ' ओरैबायदि फाग्ला फाग्लि जाखायोना मानसिफोरा. आंथ' साम'नि फाग्लिखाथार आरोना. देनांजे आङो हाबा जाहैबा बाबा बिफानो बिदिनो सबायजों साम'जों संना हैबाय थागोन, बिहाव बिखुनजोनोबो. पियासखौ खामथाबलायजाबसे एवबासो सुवादा फैयो आरोना, आलदा टेस्टि मोनजाखायो बिदिबा बिफामोन. ओमफ्राय दा आङो साम'खौ होबाय आरोना. माने साम' होननायानो आंना सबायल' गबाय थायो. सबायखौनो साम'खौनो सबाय, माने बेलेग सानना लायो आरो. ओमफ्राय दायो एरबाय आरोना नै बिफामोन. आरो मा बुंबावनो, मा रायलायबावनो. साहित्य सभा जानो नागिरदोंमोन, थांनो गोसोमोन बिजनियाव ना मा. मिथियोबा कमेन्टआव खिन्थाहरदो, आंखौबो लिंहरदो बिफामोन. बिजनिनि बाबा बिफा आगैमोन, आंखौबो लिंहरदो. साहित्य सभा गाहैनायनोसै आंबो. बिजनिखौ नायनो लुगैदों आरो. ओमफ्राय संबाय थाबाय माथो खालामनो. मा ओंख्रि जाखो बाबा बिफामोनालाय, बाबु बिमामोनालाय. ओमफ्राय आंनि सबाय ओंख्रि संनायखौ बोरै नुखो? सबायजों साम' संनो रोङो ना आगै होनलायलायनायखौ आंबो संनायबाय आरो दिनै. ओमफ्राय गोथावआथ' बिराद टेस्टि जाखादोंमोनलै. बाबायाबो माने जोंना जा गोथाव संखादों, सोर संनाय होनलायलायदों आरोना. ओमफ्राय आं संनायमोन आरो सबायखौजों साम'खौजों. उखुन्दैयाबो ओरैबायदि होसोखायोलै बिफामोन, मा खालामनो. माने दा सारायखौ गोसोम होननानै कमेन्ट हरनाङा आरो दै बिफामोन आरो आगैमोना. माने अराव संग्रा साराया जोंहाना बिदिनो गोसोम जाखायो. माने सिंनियाल' गोसोम आरोना, नै सायाव जाय बिदिनोखा. साराया गोदान बायजेननायनिफ्रायनो बिदिनोखा. ओमफ्राय अरखौ दा सुना होसिनबाय आरो. गोथावाथ' ओरैबायदि गोथाव जाखादोंमोनलै बाबा बिमामोन, बाबा बिफामोन, मा बुंनो. ओमफ्राय दानि जुगाथ' दुन्दिया होआबाथाय टेस्टियानो जाखाया. ओंखायनो दुन्दियाखौ लाग्रोबाय फार्स्टआवनो. ओमफ्राय सुनानै लाबोनानै दा सबायखौ आधा घन्टासो गोदौ होबाय. माने बिराद गोबाव संखानांगौ आरोना सबाय साम'खौथ', ओंखायनो संना लाबाय नै. मा बुंबावनोलै बिफामोन, बारा रायलायनोबो रोंलायलाङा केमेरा नुवाबा. बेखायनो नै नायदो आंनि सबाय संनायखौ बोरै नुखो, सबायजों साम'खौजों. टेस्टि नुदोंना नुवाखै कमेन्टआव खिन्थाहरदो. आरो सोर जानो लुबैदोंमोन खोन्थाना लाहरदो, आङो संना हैनोसै मालाबा सम मोनबा. मागोआव आरो आलासि जानो लिंहरनो दाबाव दे बिफा सनामोन, आंनि बिफा सनामोन. जा ग्लब गोदौ होखाबाय नै सबायखौजों साम'खौजों. बेनो फार्स्ट भिडिअ आरोना, आंनि आइफनजों फार्स्ट लं भिडिअ शुट खालामदोंमोन. सबायजों साम'जों संनो रोङो ना आगै नोंलाय.
गानखौबो रोंजोबालै बिफामोन मा खालामनो जेरावबो उदायसो नोंसोरना बाबु बिमाया खुगायावल' बोरै नुखो बाबु बिफामोन बाबु बिमामोन आगैमोन आंनि सबायजों साम' संनायखौ ओमफ्राय नोंसोरो बोरै संना जायो एसे कमेन्टआव खिन्थाहरदो नेक्स्ट बाराव माने नोंसोर थिननाय बायदि आं संनानै देखायसिगोन आरोना बाय बाय बिफामोन I love you